गोबां अनुष्ठान जालांबाय माखासे मोसाफोर जाहैबाय सोरबा रिटायार जाबाय PhD CSD एबा जाबाय जोंनि कलेजफ्रा दा जोंनि बोराय देहाखौ लानानै गावनि जोङो गोदोनि गोसोआव जों गाबज्रिनांगौ जाहैबाय बड'लेण्ड बिनांगौ जाहैदों बेनो जाहैबाय जोङो जोंनि हारिखौ जेरैब्लाबो गाहाय जायगायाव दोनना लानानै जोङो सिगांनिफ्रायनो जोंनि आन्दोलनखौ जुरिजेननो गोनांखा दासिमबो जोंहा आवाजखौ थिनानै जोंनि सिख्ला फिथाइफ्रा जाहाथे इयुनाव जोंनि समाव जोंहा हाख'लाङाब्लाबो जोंनि जेनेरेसनफ्रा थाबैनो बड'लेण्डखौ मोननो हायो बेनि असिलाखौ लानानै जोङो निउ जेनेरेसनफ्रा सफैयो दा नोंथांमोनखौ आङो जोंनि गावनो बुंबाय जों जिखिनि टारगेट लानानै ओंखारामोन जोङो नेगेटिभ सेन्सजों लायालाबानो हाजारफ्राव जों बोरायबाय थाबाबो आरो जोंनि इन्डास्ट्रिया गोबां रुंसारि जालांनानै जोङो जेसे पजिसनाव जोङो जेसेबां इन्डास्ट्रि दङमोन एसे गैयाब्लाबो जों जा एसे दंबावो बेखौनो जोङो गथा खालायलायनानै जोङो आवाजबो होलांबाय थानो होननानै जोङो आवगायबोबाय आरो बे आवगायनाया आरो जों खासयनो नांला जोङो मोनब्ला डिस्ट्रिक्ट जोङो बुथुमनानै दङ गासै सयथायानो जायो गुवाहाटि दस्र बिथांमोनखौबो जोङो हांहरदों दा सयथा डिस्ट्रिक्टनो जोङो गोथां दिल्लीयाव थांबाय अबस्था बेबायदिनो आं थाङाखैब्लाबो जोंनि प्रेसिडेन्ट बिथांमोन नेहाथारि बिथांमोन थांदों लोगोसे जोंहा माखासे जोंनि दैदेनगिरिफोर दङ जायखौ जोङो जोंनि लिडिं हिसाबै सासेफोरखौ डिस्ट्रिक्टखौनो जोङो एडभाइजार हिसाबै जोङो खावलायदों आफादफोरखौ नङाबा जोंखौ दैदेननो रावबो गैया बेखौ जोङो साबो दा बर' रायजो राजानि साबो सासेफोरनि दैदेननायावनो जोङो दा लासै लासैनो आवगायसिनगासिनो दङ आरो दिल्लीयाव जोंनि मिनिस्टारफोरजों लोगो मोनलायनाया सोलिगासिनो दङ दाख्लैसो सिगाङावबो थांदों आं बेखौ बुंनो थांला मानो होनोबा आं दिल्लीयाव आं सहैयाखै जोंनि प्रेसिडेन्टमोनखौ सहैदों बिथांमोनहा फंनैसोब्लाबो फंनैसो फोरमायनानै होदोंसै जोबनायाव दा गोबाव खालामनो सानाखै बेखौ आं खावलायबाय थागोन नोंथांमोनखौ जों जा एसे दङ बेजोंनो जोङो बिसोरजों खामानि मावलायनानै जोंनि रायजो राजा जोंनि इयुन जोलैफोरनो बड'लेण्डखौ मानो नांगौ बड'लेण्डखौ जों दाबो मोनाखै नैबे खोथाफोरखौ जोङो गामिफ्राव थांलायनानै ज'यैनो सावरायलायनानै जाहाथे इयुननि जों जि माबा लायो प्रसेस लायो जेरै एखनब्ला जोङो दरमाफोर होनांगौबो जाहैनो हागौ रायजो राजाफोरनिफ्राय जोङो रां रुफाफोरनि रां नङाबाबो जोङो खामानि मावनो आवगाया दा बेवहायबो एसे एनै मदद होलायो बेखौ नोंथांमोननि गेजेरजोंनो रायजो राजाफोरनो एसे एसेब्लाबो फोसावनानै एवारनेसखौ खुंनो हागोन आं बेखिनिखौ खावलायबाय जाहाथे जोङो मोजाङै मोजां इयुननि खामानिखौ आवगायलांनो हायो लोगोसे गामिनि नुजाथिनो हानायजों लोगोसे आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोन दिनैनि बाहागो लाफैदों जोबनायाव आङो नोंथांमोननो इयुनाव लोगो लेखा लालायनानै ज'नो जोंहा बिलाइफोराव नुजाथि सोलायनो हाथों होननानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै दिनैनि बे 15 आगष्ट उदांस्रि सान लोब्बा लानानै जोंनि फिसा दान्दिसे बे सावरायनायाव बाहागो लाफैनो हानायनि थाखाय आं नोंथांमोननि गेजेराव साबायखर बावनानै आंनि सुलुं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों दानिया नोंथांनिसिमबो साबायखर थाबाय सासे जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय जोंनि क'क्राझार जिल्ला मावख' आफादनि बोसोनगिरि आदा मानिक कुमार ब्रह्म बिथांखौबो फंनैसो एसे बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय
साबसिन प्रटेक्शन होनो थाखाय बे आर्टिकेल 44 नि गेजेरजों जोङो माने